गिबियावनो खुलुमग्रोबाय जोंनि गथ'फोरजों लोगोसे बिश्वनाथ सनितपुर आरो सारा बर'फोरनिसिम आंनि अननाय सिबिनायखौ बावहरग्रोबाय दा बे BTR एकर्डआ बेसेबां जाफुंसार नङा होमबा बिनि सोमोन्दै बुंनो थाङोब्ला BTR एकर्डआ आंनि साननायाव आंनि मोनदांनायाव बियो जोबोद मोनसे हाखु दाखु खालामनाय मोनसे एकर्ड दा बे जाय बिथांमोनहा सागान होदों बे सागान होनाय बिथांमोनहा ना माबा मोनसे ट्रेपआवसो खोलैजानानै बिदि जाखो ना बले माबा मोनसे गुबुन गुबुन जाहोनफोरनि थाखाय जाखो बेबायदि हाखु दाखु खालामनाया मोनसे जोंनि थाखाय माने गोजोनथाव जानाय बायदि जों मोनाखै आरोखि थारमाने बेयाव हाखु दाखु खालामालासेनो जुदि सावरायलायनायनि गेजेरजों माखासे इन्टेलेक्चुवेल मिटफोर लिंनानै बेवहाय थानाय माखासे दफाफोरनि सोमोन्दै जुदि सावरायोमोनब्ला जोंनि बर' समाजा बा बर'फ्रा गोजोननाय मोनगौमोन आरो बेवहाय मा थानांगौ मा थानाङा बिनि सोमोन्दै एसे रोखा जागौमोन दा जितु जों नुनो मोनबाय बेवहाय थानाय माखासे दफाफ्रा नांगौ रोखोमै बर'फोरनि थाखाय जौगानायखौ लाबोसारनो हायाबो जानो हागौ आरोखि दा बेखिनिया दफाफोरनि बाथ्राखौ आङो इसेबां बुंनो थाङाखिसै किन्तु बेयाव माने गिबियावनो बे मोनसे गोरोन्थि जादों बेखौ हाखु दाखु माने एग्रिमेन्ट लानाय आरो हाखु दाखु सुक्ति खालामनाया बेनिफ्राय 2 नम्बराव जोङो नुनो मोनदों गोदोनिफ्राय बर'आ दिनैसिम 3 सुक्ति जाफैबाय नालाय BSc सुक्ति जादों BSc माने इन्टारिम काउन्सिल दानानै लाबोदोंमोन बे समावनो सुक्तियावनो आरो बिनि उनावहाय BTC सुक्ति जादों BTC आवबो इन्टारिम काउन्सिल मोनसे बेखौ सामलायनो थाखाय मोनसे आफाद मोनसे काउन्सिल दानानै लाबोखादोंमोन नाथाय नै दिनै दानि BTR एकर्डआव बेबायदि इन्टारिम काउन्सिल जेबो गैया बिदि प्रभिजन जेबो गैयियाव दा दिनै नुनो मोनबाय जोङो गावजों गावनि गेजेरावबो गुलाय गुजाय आरो बावहाय बे एकर्डखौ सोर इमप्लिमेन्ट खालामगोन सोर मागोन बिनि खुनु माने थिरां माबाखौ जोङो नुहुरनो मोनाखै आरोखि दा बिनि सोमोन्दै बुंनो थाङोब्ला BTR एकर्डआ बे रोखोमै माखासे गोरोन्थिया थालांबाय बावहाय माखासे दफाफोर हाबबावनांगौमोन ओमफ्राय बेखौ इमप्लिमेन्ट खालामनो थांनायावनो दा गावनि गेजेराव माखासे राजनितिक माबाखौ लानानैहाय दावराव दावसिखौसो जों जानायखौसो जों नुनो मोनबाय आरोखि बेनिफ्राय बेवहायथ' जि कमिसन दानायनि बाथ्रा बुंदों माखासे कन्डिसन दोनदों बेवहाय सोदेरनाय हाबसननायनि बेलायाव दा ओंखारनायफ्राथ' ओंखारलांखासिगोनानो बेखौथ' हमथानो हाखालिया नाथाय सोसननायनि बेलायाव बेवहाय माखासे गोबांथार कन्डिसन होनानै होबाय जाय कन्डिसना कमिसनासो खालामगोन कमिसननि मथेसो बे कन्डिसनाव गोरोबोब्लासो बेवहाय हाबहैनो हानाय मोनसे बेबस्था दं आरोखि दा बे कमिसनाव माने जाय बिथांमोनहा माबा गोलैगोन बिबान गोलैगोन गुबुन हारिफोरनिफ्राय बिथांमोना जेरैखि जायाब्लाबो बेखौ BTCनि सिङाव गोदानै बर'फोरखौ सोसननायखौ बिसोर जेरैखि जायाब्लाबो बेखौ दानगारनो नाजानायाव बिथांमोना दं आरोखि दा बे बेलायाव होमब्ला जोंनि बर'फोरनिफ्राय बेसेबां माबा खालामनानै नाजानानै बेखौ सोसनहोनो हानायनि बेबस्था दंफाले बेफोरनि सायाव जेबो रोखा माबा गैया दा बेवहाय जिथुनिखि माबायाव सुक्तिनि माखासे दफाफ्राव मोनसे दफायाव नुनो मोनदों जे बर'फोरा जायफोर सिमायाव नांजाबनानै थानाय आरो कन्टिगुवास होननानै बुंदों थारमाने एखे लेथारै बर'फ्रा बर' गामियाव जुदि दंलाङोब्ला बेखिनिखौ सोनो हागोन होननानै जिथुनिखि दङ थ' बेवहायथ' जोंनि नैबेसिमहालागै सफैगोन ना सफैया जोंहा माने सन्देह दं आरोखि दा ओंखायनो जाय बिथांमोना सागान होदों बिथांमोनहा दा गहपुर सनितपुर बिश्वनाथ बेखौहाय बड'लेण्डनि सिङाव बा BTRनि सिङाव सोसननानै होथारगोन होननानै बिथाङा रोखाबो बुंनो हाला जानाय नङा होननानैबो बुंनो हालिया दा नैबेफोर गोनो गोथो फैदों दा बे गोनो गोथोखौ नायनानै सम थांनाय लोगो लोगो जोंनि गहपुरनि बा जोंनि बे आउट अफ BTR बा आउट अफ BTCनि मानसिफ्रा माने बिनि सायाव फोथायनाया गैयानिफ्राय गैया दासिम जोबनायसिमहा सफैनोसै आरोखि बिनि सायाव फोथायनाया जोबलायलांसिगोन दा होमब्ला माब्लासिम बे बुस्थुखौ जोङो इमप्लिमेन्ट खालामना लानो हागोन माब्लासिम माबा बे BTRनि जिथुनिखि सोसननानै लानाय खामानि बेखौ जों माब्ला मावफुंनो हागोन बेखौथ' जों माने दा बुंनो थाङोब्ला थोंजोङै बुंनो थाङोब्ला जानाय नङा बायदिखौनो जों नुहुरदों जानाया जाथों जायोब्लाथ' जोंनिबो मोजां बयनिबो मोजां आरो बेखौ खालामनानै लाबोनो हायोब्ला जों बर' हारिया बा जोंनि बर' जाथिया मोनसे जौगानायनि लामायाव फैगोन बेखौ जोङो बयबो हास्थायो बयबो लुबैयो आरो बे रोखोमैनो जानांगौ दा बेवहाय बिथांमोननि नाजानायनि माबायाव
लामाया नाजानायनि लामाया माने दासिमबो क्लियार जायाखै रोखा जायाखै दा बुंबाय थादों जागोन जागोन होननानै बुंदोंमोन आरो बिनि जोंनि ओनसोलनि फरायसा आफाद बिथांमोनखौबो बुंनो होदों नै बेवहाय जे रायजो राजानि सिगाङाव बुजायनानै हो जागोन दा बिथांमोनाबो बुजायदों जागोन दा बिथांमोननि बुजायनाय बायदियैनो रायजो राजाया दासिमबो धैर्य हमनानै दङ दासिमबो फोथायनानै दङ जागोन मिजिङावनो दं आरो बेखौ जोङो दासिमबो जेरैखि जायाब्लाबो सोथारनांगौ बा हाबथारनो मोनोब्ला मोजां होननानै जोंनि माने बिथिंनि सानजाथिंनि रायजो राजाफ्रा मिजिं थिनानै दङ आरो बेनि माखासे मिजिं थिनायनि बा मोनथारनांगौनि माखासे जाहोनफोरबो जोंहा दंखायो जिहेतु गिबिनिफ्रायनो जोंनि बे ओनसोलनि मानसिफ्रा बेसेबां दुखु जारला सैनानै न' बां सावग्लुंजानानै जिउ खोमानानै माने जिनाहारि खालामजानानै बायदि रोखोमनि भिक्टिमाइज जानानै दासिमबो माने बे रोखोमाव माने सोसनजाहां सोसनजायाहां बिनि गेजेराव जेबो रोखा माबा गैयै माबायाव दंफैयो आरो पजिसनाव दंफैयो आरो दा ओंखायनो आंनि बायदिब्ला बे BTR जिथुनिखि सुक्ति बेवहाय माने गोबांथार गोरोन्थिफोर थालांबाय आरो बे गोरोन्थिफोरखौ सुद्रायनो हानांगौआ गिबियावसोमोन बियो बेखौ एकर्ड जानायनि सिगाङावनो इन्टेलेक्सुवेल मिट लिंनानै बिनि माखासे दफाफोरनि सायाव सावरायनांगौमोन दा बेखौ खालामैनि जाउनावनो नैबेफोरबायदि गोरोन्थिया थालांदों होननानै आं सानो